ya sakti ni ka 다 không có cái cái này Sani sinum ki sera gade ani bung Sukumar Derma Obichoran village ni chairman Balai hambai sini kokil berani media no dunia maha jorawa cungno jorar firman bagai especially sing obong kakai uduk nah makai angno naharot pula sekang bahki kakai sing tamni bagaimana hakang kai sini elkaro nasik nai nemeni oje tablet oksaboi injection ro brown sugar ro bangma mani rok salai jera rok onek nষ্ট hoi tong pachini samajo gasing o samaj ni hoite o jera rok no kaham bahki samungo sob somai no engage khai toni mano logi ro ti dulei tong mano kamor no no kisa borok sereng to ninjai seng pulis sekal kicha wansok lamen bisingo ang ani sakani level borok bai kisa jukti nakha gai borok bochamno kisa misa joba phainai bele o samuno nugoi এবং চিনি ব্লক থেকে শুরু করে ভিলেজ সেক্রেটারি থেকে শুরু করে যত চুনো চাজাখা অবহাই সামং কাহাম উদ্যোগ নাহামানি বাগै ओंखाय ओमते हायके खेला सारबुंबुरुं रৈ तंखाय जिराय ककमिनो केफें मानै बाय गोदालानि नायदि अबतो चाने बरतो साउनि दङ बाक्सा अमसाय एखाय उइया अबसाय मांखाखाय अबसाय से बांचि दङ आबाय बरबो दङ ओंखाय एमन जे सिरियास इनजुर दङ होनखाय जों बरनि स्पेशल ट्रिटमेन्ट नि बागै जिने बर खाव रिहेबिलिटेशन कासे जों सेन्टर बो खुलुबै दंख ओंखा जागाव बो जों जिनि एनि जतटुक जे एकदम सिरियास रंग जों बरनो आरो डॉक्टर नि ट्रिटमेन्ट नि बागै जों आबो कासे रिहेबिलिटेशन सेन्टर खुलुक जाका आबो ताबक सामं प्रोसेसिंग चलै दङ ओंखाय आबन बागै चिनि एरिया राव जों सिखला गोबां दङ ताबक जतनो असामुं रग न ताबक थों विशेष भाबे जों चिनि स्पेशल ताबक होनखाय खेला दला रग न खेला दला बोलते अमो कोनो गेमलिंग नि खेला या निने फुटबल क्रिकेट भलिबल अमो हायरग चिनि सिखला रग न रग नाय नाय दे सब समय न सारि रग एंगेज रग नंनाय ओंखाय आ जे ड्रग्स आनाय रग अबर न किसे मिसा सोंतो बुंनो बोखाबो गार्जियन नि ngै वान समं काम फाय बरनो फोरमुं रंनाय नै आं खागाव ओंखाय गोबां मा गामि आमसायो ओमते हाय केफें मानै बे गोरोंजा गुबुलजा ओमते हायके बाक्सा अदेक मदेक हाबा काना नाय तंबायखा अदेक मदेक थांदि थांदि ing तंबायखा नुबंग तैले ताम साना मुसुं नायदि अबनो जों साना कलायो निनि एरिया वो नों आं सचेतन हाय हांगाखाय आबो आनि सिमि उनको या मेटारिया जतनि न वानसुक लायै अमो जतनि रेसपन्सिबल दङ अबनो दायित्व हानानै साइसुंनि दायित्व बेले अमो जों संशोधन खायमैया जतनि चुबासु मानैनो जों अबरनो जों मा आथिरनाय गाजै आबोनि बागैनो जों ताबक स्पेशल जेचिनि रिहेबिलिटेशन खुलुंमानि बर खावो अ जागारावनो जों अमरनो नायनायनि बागै बरंनि बागैनो जों खालाय दङ कारण अ एरियावो जेहाथ अमा हायनेस सामु माने आबो हारबाय ता गोरोंथुन जेरावनो जों बुसकां भबिष्यतनि बरनो जों बाहाके सामु काहामतलां थांमान ओंखाय तेबो काहाम कामानसुक दङ बाक्सा सिनर ताबो जेरावनि बागै कुना कोर्स अक सोलोंजानाय करिखौ बाक्सा ताबुरि रग अर लेडिस रगनि टेलर रग सोलोङै दङ माके गोबां कासे एवारनेस सामु रग तुबुनानि गोबां मा सामु रग दंखौ चिनि तांबोतां रग अबो जों ट्रिक स्टेप ना हारजाक दङ अबरनो तांनानि बागै गोबां मा बाजार हजारावनो गो अक्र सागर रग बाजार पाटो तास थंलायो जानि मोननो थंलायो बाजार बारावनो ओपेनलि बाजार खायनो हायके बाजार खायावै मा थाङो रां थांमाबाय अबनो तैले नों ताम साना मुसुं लुकु बरनो नायदि अमतो साइमानो जों बमो जाया जिनिस न ओंखा हायपनो सिरिसितिनि सिमि किसे मिसा जतबायनो गोदालजाक बाक्सा बासुवाक बाय गोदालो बाक्सा तास खेला बाय गोदालो किन्तु जाहाते चिनि समाज सो देरया जातै खायै अबरं मसं मासंनाय का बाजार हजाराव जे ओपन चलि मारक का बखाय टोटाली जाया कारण अकरा दङ चेराय दङ कुन एकटा फेस्टिवल सारारक जुदि एरें चलि खांखाय अबरखाय जिनि लुकुनि बुसकांगो मकल हामेनो हरजागो बंनि बुखाग्रगले नों ताम सामुं दंनाय ताम बंनो कयनाय कारण ताबक जों सुदो आबो बायसिमि गोरोंयावैबो जिनि गोबां मा सामुं हुमरक दङ जों सामुं गाहाम खाया थांगांखाय जिनि थानायाव ताबक एमन एकटा अबस्था जों ओ कोरोना पेंडेमिक नि जरा ताबक तो डेल्टा प्लस जे कोरोना तेकेसे सीजन मेने सिमि रि रखा जिनि अर दुइ दिन ताबक शनिबार बा जेरो बार पुरा कर्फ्यू फुल जारि दंगाय ताबक ओ जरागो जों ताबक सामुं हुमबो कराय चिन पहाड़ एरियाव नाने खूब कष्ट को चलै दङ ओंखाय व्यक्तिगत जों निजिनि सेल्फ जे
dignity of labor je porishrom ni je khanja nangmani obo sing ma khlainai abo haijwar ro korong khangkai tabor ro khai hamya non horjang hena khako borok no ang koino musungo nijini byaktigoto samungo sing ingko ma khlainai samung kahama khainai jate nostang ya jate khai ham haina hai hambai marwo chinoro khelao phai masang ra phaina hangkai chini amsaini jonopriyo leaders haika ba mochang chini runel sar bop sangbai baksa phai sombar chini 12 tarik layo 4ta jorabo ang bono phone khamene pore bosao ing khlainai obose phainai aboni yagulo chini em je youth affairs minister chini sohel sar bono bo khobor nai যদি ব ফাইমানজাক ফাকেনকাই চিনি অরক ফাইমানজাক ফাকেতে ব নাইথকনাই মবো মোসাংনাই আবনি ইয়াগুলো চিনি লোকাল नि जे ब्लॉग नि भिडियो চিনি মহেন্দ্র কামবে চাকমা ব সারনো বচং বনা ইনভাইট খাইনাই ভিলেজ সেক্রেটারি খোকন সরকার চিনি অবিচরণ এডিসি ভিলেজ नि বনা বচং ইনভাইট খাইনাই তাই চিনি সাব জিডিও চিনি সুবোধ সার সাব চিনি সাব জুনাল नि তাই আপন কারে সাব জুনাল চেয়ারম্যান চিনি দারাজেন বনা বচং ইনভাইট খাইনাই नै ওয়ানসুক দংলাইখা যে লোকাল नि जे रिप्रेजेंटेटिव रक the most senior leader of Borno Tino or Omo Musang Zaknai Panda. दे हाइके केफे माने बे ग्रंजाक दे हाइके खेला रो खारेके खेला रो कामी कामी रै तंखाय दे हाइके सिराय रो कोकमिनो आशा खायो जों कारण अनेक दीर्घ बছর धरे जों खेलादुला जों कुन जागा माहि खेलादुला नुलालिया अनबगिन चेरो सारां थामे के मन याकार जम माहि दंबायखा कारण बरनो सेफ खाइने करै तिजुलनै करै आमलगे हामे मानि जागाराव को बुलायो अमलगे जों प्रत्येक पाराराव जों कबगना नायो खेलादुला बा जे कुनो एकटा जों अकरा अरनि जे कुनो एरानि बर अकरा जुदिनो माहि चेरनो तिजुलनि सातुलायकाय माहिर अस्त अस्त जों कमरि माननो आशा खाय जे कामी आमसे बाजार हजाराव गकाय नर केफेनि मानै सिमिंसे नर मुंति साव ना ओंगे बाजार हजाराव गो सोंनुगो गोबांमा टास थंलायो जाने मुन्दा थंलायो बने एंगेज सके नर ताम कक साया सर अबोट जों बरनो सायो दङ बरनो अस्त मो माहिरनो जों कमिटि नाम साइटु बाजार हजाराव गो तो ओपनली जाने मुन्दा मुथ्रनि तनो सिनेमा एरियाराव जों बर्तमान दाबो जों अबोट जों पुरा नट एलाउ नजाक नुबो गया त अन्य एरियाराव टंकाबो किसिमिसाबो टंनाय गाबो बरनो जों ताबो लुकुरंनो नों तामो निनि बखाक्ति तामो गोजाना मोसौ आनि कुसारमो मनो जों माहाय हामिया जिनि बटा गादालायदि जों थानजा खायै जिनि सामुनो जों जिनि जरायरंखा जिनि बबसरनि जिनि बेकेरें बिसिमा नै जों आशा खायो अमन बगै जों अबाहायरंनो जों अ खेला दुलारंनो जों याकारै जिनि गुबै लामा जों हिमलायगाय जों जत्तन हामनाय जिनि भबिष्यत हामबाय आं वाहर कानि बाय तुफान दिनै जे नरक फिलो परिष्कार खायतमन हयतोबा ग्राउन्ड सापाय जेटा परिष्कार खायतमन अब तान बाय खायजक दं नरक हामबाय बेलायखाय जों मो कायसा जिनि एरिया भित्तिक जों उदुक्ताना हाका जों लकेल जेहेतु जिनि एरियाराव दाबो मानि हामियारबो गदाल जाक चामान नमर गदाल जाना बगै जों हरनि सिखला सायरंनो जों खबक लायै कायसा जों टुर्नामेन्ट संजाका बसकां समबार जों टुर्नामेन्ट जों उद्बोधन खेरनाय अबसिन पन्चायत भित्तिनि जत जिनि 5टा वार्ड दङ 5टा वार्डनि चेयारनो जों दै उठनो बागै जों कायसा पन्चायत सचिब आतुगै जों अबो कक सालायका तै मनो तिनि आबोनि बगै जों तिनि मो कारण ग्राउन्ड के सिथराय टंका कारण बलं रक वाटिनि बगै बलं रक सुखसमा मगने जों मनो तिनि हरनि जत एरियानि चेयाराव अखरै जों मनो तिनि परिसर खायतंनाय जे नों थाइजोंगो सामाखै जेटा माने हामिया बाय गदाल जाखमने तमा माने हामियाबो अबखायत दाबो बिसोर बाग सारा जिनि दुनियानो खानाय दङ जे ड्राग सालाय रखनै अबरंनो जों कारण जेरनो जों माहायके जों लगिति दङयाखाय बरनो साराय दङ बरक बेलाय बारि दङ अमलगे जों बरनो लगिति दङ बागै बस सिस्टेम जों दैमानो अबरनो जों कासना बागै जों तिरमो हाय फुटबल टुर्नामेन्ट आपो संजाग्रा फुटबल कै सालबसो मोथोंजांनाय बुहुरनि थाखाय जेंसा जांनाय ठीक जों सम्बन्धिनो उद्बोधन खायनाय ताइ जों अर 5टा वार्ड निबिसों 5टा मैच दंनाय अब पुरा एक सप्ताह मिसे जों खेला क्लोज खायसिन ओ नन कामिनि बुंखाय सिनेमा अबिचरण एरिया ताइ अबिचरण एडिसि भिलेज